cool. Firstly cool. Hai लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो फिन खेबसेबाव आंनि गुबुन मोनसे इन्ट्रेस्टिं भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायबाय दिनै आं बोरायखौ मोनसे प्रेंक माने एकदम डेन्जारेस आरोना माने बिथाङा साननानैनो मोननाय नङाना सिमां ना मोगथां जाखो स' बेखौनो बिथांखौनो नेगासिनो दङ माने 12:30 जाबाय दायो टाइमा बे 1 बाजियाव माने लान्च टाइमनि ब्रेक होयो नालाय डिउटिया बेनि थाखायनो बे न'आव फैगोन बियो दा स' सानबाय मा बेखौ दिनै प्रेंक खालामसै गोबावबो जाथारबायमोन ना स' प्रेंकआ थामनेल नायनानै नोंथांमोना एसेबाबो हमनो हादों जानांगौ जे प्रेंकआ मा जागोन अब्लाबो नोंथांमोना फुल भिडिअखौ नायनो थाखाय नायलांदो आरो नेथ'दो दसे टाइम स' आंबो नेथ'नोसै बिथांखौ ओमफ्राय फैनाय लोगो लोगो एक्शन ना स' थौदो A few moments later बोराया दायो एक्शन ओमफ्राय रिएक्शन नायलांदो मा रिएक्शन जायो मा सानो माने सिमाङा मोगथां मोननाय नुयोस्रा दे ओंखाम लाबोलै ओंखामखौ जों बहुत दिनै रुको जरा सबर करो माने दिजांखो ओमफ्राय मा जाखो जाय खोथाखौ खोनानाङा बेजुमा जाय खोथाखौ खोनानाङा सानदों आं बे खोथाखौनो दिनै आं खोनाबाय बे खोथाखौ खोनानानै खर'आ बोरैबा जाजोबबाय ना एकदम मा खोथा गुदुं जाजोबबाय खर'आ जाय खोथाखौ खोनानांगौ जाबाय आं दिनै मा गावनिल' बुजिबाय दं मा एथबां अनो आं नोंखौ एथबां अनो नङा मा खोथा खोनादों नों बुं प्लिज मा खोथा खोनादों खोथा खोनाबासो आं मिथिगोन आं थारैनो मावदों ना मावाखै दिनै गाज्रि लामायाव थांदों नोङो गाज्रि लामायाव थांबाय दं नोङो आरे मोजां जानाया साननैसो जादों दानो बेबायदि आरो माबायदि ब्लेम खालामगासिनो दं ब्लेम खालामदों नङा आं खोनानानैसो नङा मा खोथा खोनादों बुं नों मा खोथा एकदम कुल फार्स्टलि कुल बेखौ दुना फै आं कुलनि मुदाव गैया आङो कुलनि मुदाव गैया आं खर'आ बोरैबा जाजोबबाय आंना बेखौ मानो लादों खर'आ गुदुं जाजोबबाय आंना आं सहायनो हायाखै खोथाखौ खोनानानै अन्नानै जिराय खोथा खोनासं आंनि खोथा साननानै आंनि खोथा बायदि सोलिगोन ना सोलिया नों बुं आंनि खोथा बायदि सोलिगोन ना सोलिया बुं मोजाङै बुं मा खोथा माननांगौ नोंनि बायदि सोलिबाय थायो माथो गावखौ सुद्रायनो फार्स्टआव गावखौ सुद्राय मा सुद्रायनांगौ आंलाय मा गाज्रि जादों आं फार्स्टआव मा गाज्रि जादों आं साला गाज्रि लामायाव थांनो हमदों लासै प्रेंक खालामै रियेलाव जानो हमदों दिनै जाय खोथाखौ मालायनिफ्राय खोनानाङामोन आं बे खोथाखौ जाला माला नों बकिबाय थानांगौ दा आंबो मेंनानै दं आंबो मेंनानै फैदों जाला माला बुंबाय थानाङा आंबो मेंनानै इन्जय खालामहैनानै मेंनानै फैदों होनदों बेयाव इन्जय खालामहैनानै मेंनानै फैदों नो आरे ओंखायनोथ' लेट फैयो नोङो मोनानि डिउटियावबो एम्फौ जादों नामा एम्फौ जादों मानि जायखिजाया खोथाखौ बुं मानिगोन ना मानिया बुं मानिगोन ना मानिया आंनि खोथा बायदि सोलिगोन ना सोलिया नों न'नि खोथा बायदिनो सोलिबाय थायो आं एबार जुदि नेक्स्ट टाइम जुदि बेबायदि खोनाबावोना आङो खोथाया खिन्थु मोजां जानाय नङा खोथा खोनासं मानि थाखाय गरम जादों आं बुंनो हागौ बुथारगोन आंबो थैगोन मा जादों खेला होननाङा मिनिनाय साननाङा आं खेलानि मुदाव गैया सिखाव खामानि मावखोमादोंबा गुरलुब मोनो खिन्थु बिदि नङा दे आंनि हासबेन्डआ बिराद एकदम इमानदार ना मावखोमाय नामा गिनाङाथ' नों सिखाव मावाखैबा गिनाङा नों बेखौ लानानै फैदोंबा हास्रोगोन स' बिदि माने
mana gopar bustu jeng khela khalam mona de dai jebo tewa bang mane ese danger khalam bai dini so gajri monanga nongtangmona biko mane mane gubun hisabai lananga so biko entertainment hisabai la so thank you so much आंनि भिडिअखौ जोबनानै नाय जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय माबायदि मोनखो प्रेंकखौ कमेन्ट सेक्सनाव थाब खिथाहरदो बाय बाय लाभ इउ अल दे मोजाङै था जास्ट एन्टारटेनमेन्टनि थाखायल' बाय बाय